आङो जोंनि हान्जानि मिरुनि, जिल्लानि, दख'रानि, ब्लकनि, प्राइमारिनि आरो बुथनि गासैबो वार्कारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बिथांमोननि हर सान नांथाबनायाव UPPL दोलोआ इसेबां गोहो गोरा जाबाय आरो गाबोनो काउन्टिं जागोन आरो बे काउन्टिङाव जों बयबो मिजिं थिदों UPPL दोलोआनो बयनिख्रुइ बांसिन मासि आवग्रिनो हागोन आरो सरकार दानो हागोन। आरो बे बिथिङाव BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' मदद होबाय। माखासेया राङारि मदद होबाय, माखासेया खामानि मावनायनि गेजेरजों। दा बे गासैबो मदद होनाय रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। आरो लोगोसे इन्टेलेक्सुयेलफोर जाय बिथांमोना गुबुन गुबुन फिल्डआव थानानै जोंखौ केम्पिंनि समाव जोंनि खोथा बाथ्राफोरखौ एसे गाइड खालामबाय, स्पिच होनायफ्राव बायदिसिनायाव, दा बिथांमोनखौबो आं साबायखर बावबाय। आरो आं मिजिंथिदों बयनिबो नाजानायाव गाबोनो मोनसे सोलायनाय फैगोन आरो UPPLनिनो सरकार फैगोन। दा बेवहाय बयबो रायजो राजानि गांनाय उखैनाय, हास्थायनाय जेंना जेंथिफोरखौ सुस्रांनो UPPLआ खामानि मावनो हागोन, आं बेखौ फोथायदों। मैया सेकेन्ड फेज बिसायख'थियाव गोबां हिंसायारि जाथाय जालांबाय। दा बेखौ आङो दिनैनि समाव कन्डेम खालामो आरो जाय बिथांमोना हिंसानि खामानियाव लोब्बा लादों एबा लाबावनो गोसो जानानै दङ, आं बिथांमोनखौ खावलायो कि हिंसानिफ्राय गोजानाव थानांगौ। हिंसाया खहासो लाबोयो, मालाबाबो जौगानाय लाबोआ। दा बेनिखायनो गावबा गावनि गेजेराव बे माखासे दाङाबाजि हिंसाया थांनाय 40 बोसोराव हारिखौ जोबोद खहा खालामदों। दा मैयाबो गोबां न' बुफायनाय बायदिसिना गोबां खामानि मावदों BPFआ, बुलायलायनाय बायदिसिना। दा बेफोरखौ खालामनो नाङा आरो बेफोरखौ खालामोबा हारियासो खहा जायो। दा बेनिखायनो गासैखौबो एसे संजम जानानै दावगालांनो आं खावलायो। मानोना राजखान्थिया अराय समनि थाखाय, बेयो दिनैबो फैगोन, गाबोनबो फैगोन, समफोरबो फैगोन। दा बे राजखान्थिखौ लानानै जाहाथे खुनु गोनो गोथो जाया, बे बिथांनि खोथासो। खिन्थु रायजो राजाफोरनि जि मेन्डेट बेथ' UPPLजोंसो फैदों जों नुनायाव। आरो रायजो राजाफ्रा एसेबां रंजा बाजा UPPLनियाव भट होदों। दा बेनि उनाव जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा पेन्देल खाखाबायबा, आंथ' मिथिया बेलट बक्सआ बिथांनि न'आवसो दंहैयो ना माहैयो। जुदि बेलट बक्सफोरा बिथांनि न'आवसो दङबा जों मिथिया, स्ट्रं रुमाव दङ होननानै जों मिथिगौ। आरो स्ट्रं रुमाव थानाय बेलट बक्सआव बिथाङा बोरै माने पेन्देल खानो हानो? दा पेन्देल खानायाथ' थाखाया बिराद बारा दङखाय खानो हानाय, खिन्थु आदारवाइस बेयो बिथांनि खोथा बियो। Thank you.